गोजोन बेलासिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम नायलांगोन आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि मन्थ्रिनि बिथोनखौ मानिनानै रिजाइनेसन भास्कर ज्योति महन्तनि श्यामकानु महन्तनि बिदा भास्कर ज्योति महन्तआ रिजाइनेसन होबाय। हादरसानि चिफ इनफरमेशन कमिशनार बिबाननिफ्राय भास्कर ज्योति महन्तआ रिजाइनेसन होयो होननानै खौरां मोननाय जादों। आरटिआइनि रिपर्टखौ नायनानै रिजाइनेसननि बिथोन होयो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। चिरांनि बिजनी 3 नं हायनारि गामियाव मासे हाग्रानि मैदेरा मोब्लिब गोहोजों थैदों होननानै खौरां मोननाय जादों। जायगानि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला गामिनि सासे सुबुङा गावनि न'नि सोरगिदिं मोब्लिबनि थार लागायना लादोंमोन। जाहोनाव मैदेरा मोब्लिबनि थारजों नांजाबना थैयो होननानै मिथिना मोननाय जादों। हाग्रा बिफाना जायगायाव सौहैनानै नायबिजिरनायखौ दासिमाव सोलिगासिनो दं होननानै खौरां मोननाय जादों। गाबोन 7 नभेम्बरनि फुंबिलियाव मिरु रांखान्थि मन्थ्रिया जगिराव थांगोन होनना मिथिना मोनदों। मोनाबिलि समाव बिथाङा गुवाहाटीआव गोदानै लुफुंजानाय जाहाज टार्मिनेलखौ बेखेवगोन। 8 नभेम्बरखालि बिथाङा गहपुराव शहीद कनकलता मुलुगसोलोंसालियाव अन्थाइ खाम्फाबो गायसनगोन होननानै खौरां मोननाय जादों। बर' समाजाव खारबाय थानाय जाथाया सोलिबाय थानायखौनो नुनो मोनगासिनो दं। थिग बेबायदिनो स्कुटि बायना होसेयावबो फिसा गारना खारदों सासे आइजोआ। जेबो जाहोन गैयालासे खुंग्रिं दैमुसा गामिनि अनजिमा मुसाहारिया फिसाइ अनिल मुसाहारि आरो फिसा सानैखौ गारना खारनाया 1 हाप्तानि बारबाय। बेनिखायनो सोरबाफोर नुसनोबा फोरमायहरनो फिसाया रायजो राजाफोरनिसिम खावलायहरदों। जानबुं नाम्बार 8011839079 नम्बराव। आइरनमेन सरदार वल्लभभाई पटेलनि 150थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै कक्राझार जिल्ला खुंथायनि बानजायनायाव कक्राझाराव इउनिटि रेलि हाबाफारि बानजायदों। हाबाफारिखौ फिरफिला जांख्रिना बेखेवना होयो आसामनि केबिनेट मन्थ्रि उर्खाव ब्रह्म बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लायो कक्राझार सानजा जनजाति बिधान सभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। जिल्ला बेंगिरि मसान्दा मेगदालिन पार्टिन आरो कक्राझार ओनसोलनि गुबुन गुबुन फरायसालिमा फरायसालिनि फरायसाफोराबो बाहागो लायो होननानै खौरां मोननाय जादों। बिजिनि दख'रा एबसुनि बानजायनायाव बिजिनि जिल्ला ट्राइबेल संघनि हेफाजाबजों आसाम सरकारा मोनद' जौगानाय हारिफोरनो एसटि होनो नागिरनायखौ होबथानानै फैगौ 10 नभेम्बर 2025 अक्ट'आव गुवाहाटीनि सनापुराव खुंजानो गोनां सिसिट'वानि हांख्रायनायाव थाखानाय ट्राइबेलफोरनि 1 लाख सुबुंफोरखौ लानानै सुबुं गौमा हाबाफारि थि खालामनायखौ लानानै सानसुमैफोरनि सावराय जथुम हाबाफारि लानाय जादों। बिजिनि दख'रा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारि बिथांनि मेल सामलायनायाव बे हाबाफारियाव मेलखौ बिबुंथिनि गेजेरजों बेखेवना होयो बिजिनि जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि शुक्लेश्वर बसुमतारी बिथाङा। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिबुंथि लाखियो चिरां जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि डक्टर रेडियन नार्जारि बिथाङा। बिबुंथि लाखियो आजिरा मोननाय फोरोंगिरि सन्तोष खाख्लारि बिथाङा। लोगोसे बाहागो लायो बिजिनि जिल्ला ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि तारेन्द्र बसुमतारी, आजिरा मोननाय फोरोंगिरि महिपाल मुसाहारि, बिजिनि जिल्ला बर' हारिमु आफादनि आफादगिरि सुनिराम ब्रह्म, गाहाय नेहाथारि बिनाय ब्रह्म, बिजिनि जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि गौथुमनि आफादगिरि सर्माचरण ब्रह्म, बिजिनि दख'रा आबाबनि गाहाय नेहाथारि रुक्मिणी दैमारि आरो बिबानगिरि बिजिनि मिरु बर' बिजाब बाख्रिनि गाहाय नेहाथारि गुनेश्वर बसुमतारी बिथांमोना। आसामनि मुंदांखा रत्न बान्था मोनगिरि भारतारि मेथाइ रोजाबगिरि लिरगिरि सावथुन दिहुनगिरि आरो हारिमुआरि सिनायथि गेदेमा डक्टर भुपेन हाजरिकानि 14थि रुंसारि सानखौ BKWSनि बानजायनायाव सिमेन्ट सापरि UN एकाडेमिनि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फालिदों। मख'नो गोनांदि गेदेमा डक्टर भुपेन हाजरिकाया देंखो आरो हारिमुआव बिहोमा होनायखौ मान होनानै बोसोरफ्रोमबो 5 नभेम्बराव रुंसारि सानखौ फालिनाय जायो। गेदेमा भुपेन हाजरिकाया सासे सावथुन दिहुनगिरि आरो लिरगिरि। डकुमेन्टारि सावथुन दिहुननायजों लोगोसे गुबुन गुबुन सावथुन आरो हारिमुआरि मावथांखिफोराव गोबां बिहोमा होदों। हाबाफारिखौ बर' कछारी अनसाय गावहायुं खुंथायनि OSD सुक्रेस्वर गयारि मासि सामलायनायाव गेदेमा डक्टर भुपेन हाजरिकानि सावगारियाव बिबार बावजेना बर' कछारी गावहायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिसर बसुमतारी बिथाङा। फैगौ 9 नभेम्बरखालि कच राजबंसि हारिनि ST मानदान्दा मोननाय कमतापुर रायजोनि दाबिखौ फोथांफिननाय आरो KL गोजोन गोरोबथानि थाखाय बङाइगावआव खुंजानो गोनां सुबुं थुबुरमानि सिगां कच राजबंसि हारिनि गोबां आफादफोरा ज' जानानै सावरायज्लायो। बे सुबुं गौमाखौ बिथा खालामनानै सक्ति आश्रम ओनसोलाव गुबुन गुबुन माहारियारि कच राजबंसि आफादफोरजों लोगोसे आक्रासुनि आफादगिरि मनज राय गाहाय बोसोनगिरि लोगोसे रायजो राजा बिथांमोना गोबां बाहागो लायो होननानै खौरां मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।